Sabnya nggak? Udah kali kan? Ini फिसालाया ini फिसालाया stan नै लोगोफोर पापिया थैथारबाय नुला दिनैनिफ्राय गस्ला खोमनो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दादु सुरियार ब्लगआव फिन खेबसे बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ माबादि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नायलांबाय थादो लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेरे फुंजानिफ्राय स्टार्टिं खालामलांलायनोसै आरुला जा साहा फैबाय आंनो लोगो ओइ मोनसे खोथालै माबा होनबा नोङा आं मोनसे बाथ्रा बुंनि र' ना नोङा र' खोनासंनाय सं खनसे दे खोनासंदो खोनासंदो माबायो माबा लाना फैनाय खोनासं खाथियाव थां माबा लाना फैनाय सं आं दसे लोंदो सालाव संनानै माबा लोगोफोर इ गस्ला गांसेखौ आखाइ गोलावखायो सान्दुं गोसायाव बेखौनो गानबाय थायो माने आंखौ दाख्लै सासे मानसिया कमेन्टआव हरदो आरो आं बेखौ खामजानो जायासै गान ओरैनो गाननो बाजैया इ गस्ला गांसेदोनो मोनफ्रोमबो भिडिअ नुबाय थायो होननानै खिन्थु इया थारमाने आखाइ खान्दा गोजा गस्लाया आखाइ गोलाव गस्लाया खम बेनि थाखायनो बांसिन इखौ गाननाय नुयो आरो लोगोफोर खिन्थु दा सान्दुंआव बेखौ खामजानो जायासै गानो ओरैनो गाना सान्दुंआव बेलेगा मावना जायाखै हाया हो ओरैनो साथाराय फख्रिलायो बेखौ खामजानो जायासै गानो आं बाबु एसे लोंदो आं इमान खस्थ' सान्दुंआव हरसे हरनै कामाय लाबोगासिनो नों न'आव थानानै सायायाव थानानैबो नोङो माने आखाइ गोलाव गस्ला गाननानैसो थाबोयोना गरमबाबो आदसा थिगानो र' बेटा दसे थाथ' आलासि फैदो संलाय जा माबा नोंसानाव थांनायदोंमोन आं दाख्लै 100 थार लानायदो 400 लाथ'ना 500 ग्रुप खालामबाव नागिरदोंमोन होलांगोन मालाबा खयफोर मोनहैगोन हा होगोन नामा हो खस्थ' जादोंलै लांथ' फैसा गैथारा जादों होनफ्लायाखै मा ओरैनो होनफ्लान' फैसा गैथारा जादों खानैसो जि माबाफोरालाय गथ'नि जि दोनना दोनमाथ' बबा हरा होमबा दे लोगोफोर नोंसोरो दिनैनिफ्राय पारलनि गस्ला गांसेखौ नुनाय नंला आरो आं सिरि सान्स लानानै खालामनानैसै नायलांबाय था लोगोफोर नै लोगोफोर पापिया थैथारबाय नुला दिनैनिफ्राय गस्ला खोमनो नंला लोगोफोर गिसिबाय पापिया दैमा गासारसो हरबाय नै दिनैनिफ्राय गस्ला खोमनो नंला लोगोफोर बिसिना होबाय नै पापिया आंखौ दै सारजोबना हरबाय कमेन्टआव हरदो गस्ला गांसेदोल' नुबाय थानायखाय ओंखायनो बिसिना होबाय आंखौ इदि खालामो आरो माखौनो दै सारजोबना हरबाय लोगोफोर नै नाय नंला दे दिननिफ्राय ओइ मोजां जिस्लाबासो थेवबो जिबाय गेदावखि बुजायनो गाननो हानाय नंला लोगोफोर नै सारजा जोबना हरबाय नोंसोरो होननायखाय लोगोफोर बिसिना होबाय आङो खिन्थु आंहाबो नै जालाया मोनबाय जागोन दे बाय नाफैगोन बेलेग लोगो फिसिजोबना होबाय ड्रेस माखाखौ नों दा सुहैनो नोंनो फिसिदो नालाय आं थांसै सकआव बिफा फिसा गारिया सोलायबाय गारि बोरायखौ गारि सुदो हयथ' सान्दुं बिफा फिसा बाबु बखि सारला जोबदो फैसा गैयि मानसि नालाय गारि बोरायबाबो अननांगोन गोदानखौ बायनो हाखाया फिसालाया दिनै स्कुल गैया गारिनि मालाय गारि सुदों बार सान्दुं लोगोफोर अयथासार दे सु गोदान बायनो हाला नालाय बोरायखौनो साफा खालामनांगोन ना बहा जानो देनां थाखा फैसानि मालिकफोर जाबा गोदान लासिगोन ओंखायनो सलायबाय थामान गोदान नांगौ
जासिगोन र' इखोनो नांसिगोन थाव खम जायो नालाय फैसा गैया नालाय इखोनो नांसिगोन माथो होनबावनो बेनो कत' मोजां थाव खम जायो गरम लोगोफोर ओंखाम जादो साननैसो भिडिअ'आव बेदर जानाय ना जानाय अमा गोरान दाउ गोरान जानाय खिथिबाय थादोंमोन खुगासो नांबाय नामा लोगोफोर फैसा थाखायानो गैया जालांबाय माबा निरामिस दिंखिया ज्राव ज्राव बाथोन दालि ओंख्रि गोजाजों जाबाय थानो गोनां जाबाय सम बायनो नाला खुगासो नांनाय बायदि जाबाय खोमा हाला लोगोफोर बायना जानो थाखा फैसा गैला बिदिनो जासाबनोसै मिस्टार दादुआ आन्दुनानै मा खालामदों बानायनो र' फ्रिज सिङाव सोना लादो खर'खौ बिदि जायो मानसिया सोरबा गरमबानो फेननि बारा बिराद गुदुं बाहेरखैबो फेन लाबावलायदो नै बाहेरखैबो फेन लाबावलायदो न' सिंनिफ्रायबो सिलिं गैयाना न'आ सिलिं गैयि न'खायनो बिराद गुदुं जायो नोंखौ सिलिं होनो होआखैमोन फेननि बारानो गुदुं गुदुं जाजोब्बाय आंनि बाथ्रा लायामोनथ' बेयाव थानासो खान्थि मोनबाय आं गुदुंखौ लागा गोलोमजोब्बाय बेयावसो बे गुसु खान्थि मोनबाय आं फ्रिजनि हावाखौसो थांगारजोबोलै नोङो दोन मारिदो थान्दा जासिगोन र' 4 किल'मिटार खारना फैबाय लोगोफोर माने मास मोनथाम जानोसै जिमाव थाङिया मोदोमफोरा पुरा फुंजोबना दङ आरो खिन्थु खमायनोबो टाइम नाङा आरो बारायनोबो टाइम नाङा मोदोमा मथा-मथि मास मोननै मोनथाम जिमाव थाङाबानो मोदोमा पुरा बारायो आरो खमायनो थाखाय एसे टाइम नांगौ थेवब्लाबो एबार मास मोननैनि गेजेराव मोदोमखौ थारमाने फिसा खालामनो नाजानि पुरा सेस्था नायलांबाय था लोगोफोर मास मोननैनि गेजेराव मोदोमखौ फिसा खालामना खिथिगोन चेलेन्ज आंनि हायाबा कमेन्टआव राहर आंखो आमाइनाफा बहा थांखो सा लोंनो होननाया दानि आं आन्दुना थाबा मा चेलेन्ज बाथ्रा बुंबाय थानाय नोङो माबा थरानो गैया आङो चेलेन्ज माने आं होनदो खानथाम जाबायना आं खारनाया फिल्डआव माने आं होनदो 2 माहानि गेजेराव माने मोदोमखौ फिसा खालामनो हायाबा आं नुदों माने लोगोफोरखौ रायजोफोरखौ बिदिनो माने कमेन्टआव आंखौ बुंहर होनना बुंहरदों खिन्थु सानखांफिनबाय थादों आङो बुस्थुखौ मा जुदि आं बुंहरदों मास मोननैनि गेजेराव हायाबा मोदोम फिसा जानायखौ मानसिफोरा आंखौ नोंसोर रायजागोन जेनेबा नों गोग्गामारिदो बा होनना लानानै मानो माबानो हायाखै फिसा जानो हायाखै नों खदाय बेदर जाबाय थानानै न'आव लेमनो थाबा बहा सेमनोसै नोंहालाय नों जिमाव थांबा सेमो जिमाव थांबा চেষ্টা করছু गाइखेर साहा एसे लाबो थाब थाबनो थब्लाबो मा खिथिबाय थादो बाबु नोङो बोरमा गोलैगोन बेनो फिसालाया बिनि फिसालाया स्टान्टमेन जागासिनो लाइक मादार लाइक सान बिमायाबो बेनो गथ'खौ बादायनो हाया बे फिसालायाबो बेनो मोग्ला मोसि बादायनोथ' हाखाया दे गथ'फोरखौ नों बादा होनांगौ गोलैनानै हान्थुफोरा जुदि दोलालांबा मा जागोन देसुन मा बेग दांदो मा फैसा दांलांनो जालायख' माबा बय पेन सोरनोबा सेन्देल नांगोनो ओमफ्राय बायनांसै बेसे लांनायदो दा 1000 हाजारसे ना 500 लां आंगा थोआ मा थोयि बाथ्रादों इलाय खारैनोबो बय पेन आंनोबो ओमफ्राय मेमि लाबनायदो आङो 500 लां सेन्देल बायनि आफाय बा फैफिनगोन 1000 गाहाम फैसा सेफायबालाय मा न'खर जागोनलै बय पेना दख बय ना सिटा आं गोसोआवनो कत पेनाबो एसे दामि दामिसो लिरो खमनि लिरो नामा इसोर है नोंसोरथ' जायालै दे लोगोफोर बया खामायबाय था हिनजाव खरसा खालामना होबाय था 500 लां 500आव 300 सो सेफायना 200 दोनफैफिन 500 लां 500 300 सेफायनांगौ लागि 600 700 बायबा नोंनो फैफिन नोंनो होनो थानायासो दानगोन आं थां लां आपत्ति गैया फै सखा थांसै फै फै ओइ फै नोंनि बसन्त मथे फै बायना होनो गथ'फोरनो ओइ नों मिथिगोन ना दामखौ फै बेसे लायो बेसे मायो खोनादों
फै ओइ नङाबा आंखौ दानसा दोननानै हिसाबखौ मावनो फै दे फैया उथि जमा थांनि फै मोनानि दे द' फैसा लानाय दाउखौनो रागा जोंलायबाय इयो गथ'फोर माल बायनो होनबा रागा जोङो थांसै आं हारसिं नो नोंनि फैसाखौ नाङा आंनो ओइनो फैसा इनो आं बाखि लाना फैनोसै बोरोथ' मस्थ' सगाव थांग्रायालाय बोरो मस्थ' सगाव थांग्राया आं लाबोगोन मा नांगौ खिथर मोननांगौलाय धान्दायानो मतलबानो बेलेगखा आग्लायनायखौ लानो माथा मारिदोंमोन आं लायबा जाया तारमानेके नोंसो लायनायाल' लायनाय ना बाद दे मारागुलि